बिथांमोना मा मा मोनजादों आंनि बार्थडेआव बिथाङा दाउदै मोनदों बिथांमोना जागासिनो दङ आंनि बार्थडे दे दिनै बार्थडे दिनै जौखौ गाबोन बायना होसिगोन आं मिथिबाय बार्थडे फैनाया बांसिन जायो आरो जानो नागिरदों बेसेगोना माने उखुन्दै खुलायखायो गरम गरम नङाबा जानो बायो बे जाबाय जौ गोरान जौखौ जों बिदिसो लोङो बिराद गोजोनै जाबानो जाबाय गोसोफोरखौ एसे धैर्य खालामनानै ओमफ्राय नों बानलुयानो बानलुखौ थाइनै थाइनै जायो बारा जानाङाबा बे उदै आलौवो ओमफ्राय बे गुफुर गुफुर इउरिया ना मा बिदियावनोथ' नों बुंबाय बाबु इउरिया जानो गोलोमलायदों